खुलुमबाय दिनै 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान आरो बेखौनो जोङो बर' थुनलाइ सान होननानैबो बुंदों। दिनै बे गोथार सानाव साफ्रोमबो रायजोफोरनिसिम फरायसाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनाय बावहरबाय। नैबे 14 नभेम्बर मोनसे गेदेरथार प्लेटफर्म जाय सानाव जोङो जोंनि बर' राव थुनलाइनि जौगानायनि सोमोन्दै जों सावरायनो हायो। जाय सानाव जोङो जोंनि बर' राव थुनलाइखौ मान होनो हायो, गोसोखांनो हायो। जोंनि इयुन जोलैफ्रा जोंनि बर' राव आरो थुनलाइखौ जौगाहोनायाव माबायदि एक्टिभ पार्ट लानो हायो बेनि सोमोन्दै जोङो सावरायनो हायो। मोनसे गोथार सान। नैबे सानाव आङो बुंगोन साफ्रोमबो फरायसाफोरखौ खायफा कनफिउस्ड जायो। बर' मिडियामजों फरायोब्ला साख्रि मोना, बर' मिडियामजों फरायोब्ला मानसि गेदेर जानो हाया होननानै। नाथाय दिनै आङो बुंगोन मिडियाम इज नट द बार। मिडियामा जेबो हेंथा नङा जोंनि थाखाय। जोंनो नांगौल' गोसोनि बोलो आरो हार्ड वार्क। जाय मानसिया गोसोखौ बोलो गोरा खालामनानै जाय मानसिया हार्ड वार्क खालामगोन, खस्थ' खालामगोन, बै मानसिया जायखिजाया आयदायाव उथ्रिसार जानो हागोन। मिडियामा जिखियानो जाया मानो, बर' मिडियाम फरायदों होननानै साख्रि मोना, अफिसार जाया, बियो माब्लाबाबो जानो हाया। दिनै आङो बुंगोन बावैसो सिगां बर' मिडियामजों फरायनाय गोबां फरायसाफ्रा MBBSआव फरायनो थाखाय एडमिसननि खाबु मोनदों आरो लोगोसे अफिसार जानो थाखाय बिसोर सेलेक्सन मोनदों। APSCआ कन्डाक्ट खालामनाय आनजादखौ उथ्रिसार जादों आरो जोङो मिथिगौ जे गोबां फरायसाफ्रा गोबां गिदिर थाखोनि गोजौ थाखोनि अफिसार जादों। दा बेनिखायनो जोंनि गोसोआव जि मोनसे कनफिउस्ड नेगेटिभ साननाय जे बर' मिडियाम फरायोब्ला साख्रि मोना, बेखौ जों नागारनांगौ। जोंनि गोसोनिफ्राय जोङो ज्राब गारनांगौ। आरो मोनसे खोथा आं बुंबावगोन जे जोङो बर', जोङो ST, बेनिखायनो जों जौगानो हाया। बेबायदि नेगेटिभ साननायखौ जोङो गोसोनिफ्राय ज्राब गारनांगौ। मानो होननानै बुङोब्ला बे ST आरो बर'आ मोनसे केटेगरिल'। नाथाय जोंनि बे थै, जोंनि आखाइ, जोंनि मेलेम, जोंनि आथिं, बेयाव गोहो दङ आरो बे गोहोखौ जोङो प्रपारलि इउटिलाइज खालामोब्लानो जोङो देरहासार जानो हागोन। दा बेनिखायनो जोंनि थैयाव, जोंनि मेलेमाव ST होननाय गैया, बर' होननाय गैया। बेनिखायनो जोङो बयबो उथ्रिसार जानो थाखाय जोंनि नेगेटिभ साननायखौ जोङो ज्राब गारनांगौ आरो जोङो आवगायलांनो हायैनि जेबो सोंलु फैया। जोंनि बर' राव थुनलाइखौ इयुनाव जाहाथे जोङो जौगालांहोनो हायो, बेनि थाखाय आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरनि खाथियाव आङो आर'ज गाबबाय। गोजोन्थों।